बनरग वआव 9 नं बनरग वआव समस्तनि थाखाय मोनसे जारिमिनारि दिन गोथार दिन दिनै बे टेस्ट मे खालि जोंनि बे बनरग वआव ब्लक अफिसखौ जोङो दिनै खुलिनो हाहैबाय लोगोसेयैनो बेजों बहाय दावलिगुरि प्राइमारि हिसाबैबो जोङो अफिसखौ दाजाबफानाय जागोन जिहेतु जोंनि इलेक्शना खाथिनिफ्राय खाथि जाबोगासिनो दङ दा बेनि थाखाय जोंनो ज' सावरायलायनायनि डिसिसन लानायनि मोनसे प्लेटफर्म नांगौ बे प्लेटफर्मानो जाहैबाय अफिस जोङो आगोलनिफ्रायनो नाजाबाय थादोंमोन किन्तु ओरै फारसेथिं जे मिटिं सिटिं बायदिसिना माबानि थाखाय टाइमखौ मोनथ'आखैमोन दिनै किन्तु जोङो खुब गोजोनथाव बाथ्रा दिनै जोंनि ब्लक लेभेलजों लोगोसे रायजो राजाफोरनि बायदिसिना सावरायनो गोनांफोरखौ जोङो बेवहाय जिरायनानैनो सावरायलायनानै जोंनि फैबाय थानाय इलेक्शननि प्लेन पलिसिफोरखौ बानायनो हागोन बेनि थाखाय जोङो खुब गोजोननाय मोनदों। नोंथांमोना दासान्दि दाब दाब गामिफोराव समाजनि सिङाव थानाय गामियाव मिथिं खालामगासिनो दं रायजो राजाफ्रा नोंथांमोनजों माबायदि धन्यबाद जोंहा बियो थांनाय 4-5 मासनि आगोलनिफ्रायनो CWC प्लास PMB पलिसि मेकिं बडिनिफ्राय मोनसे बिथोन दङ इलेक्शना जिहेतु फैगासिनो दङ बेनि थाखायनो जोंनि गासै कर्मकर्ता गामि लेभेलनिफ्राय आरम्भ खालामनानै सेन्ट्रेल लेभेलसिम जोंनि BPF दोलोनि दैदेनगिरि मावफारिया बुथ लेभेलनि मावफारिया ब्लक लेभेलनि मावफारिया प्राइमारि लेभेलनि मावफारियाफोरखौ बिथोन होदों बे हिसाबै जोंबो बा आंबो नैबे ब्लक लेभेलनि दैदेनगिरिफोर प्राइमारि लेभेलनि दैदेनगिरिफोरजों जोङो शेड्युल प्रग्राम बानाय राजुहुआ मिटिं बानायदों लोगोसे जोङो दा बुथ लेभेलावबो हाबे मिटिं खालामगासिनो दङ आरो जोंहा सम सम हाउस टु हाउस न'खर न'खर हाबनानै जों माबागासिनो दङ बहाय हाबनानै नुनानै रायलायनायनि गेजेरजों गोबां मोनसे पजिटिभ नुदों रायजो राजाफ्रा गासिबो लुबैदों बे बाराव BPF-खौनो नांगौ BPF-खौ जोङो जेरैखि जाया लाबोफिनगोन बायदि रेसपन्सखौ नुनानै आंबो सासे बिजाथि हिसाबै दाबिदार हिसाबै बिराद इच्छुक जादों लोगोसेयै आंनि ब्लकनि टीम बिथांमोननि जे स्पिरिट बेबो आंखौ जथेस्थ' इनकारेज होदों ओमफ्राय बे बिथिंनिफ्राय जे गिदिंनानै आं नुनो मोनदों बुहुद पजिटिभ स्पेसियेलि जोंनि बनरग वआव समस्ति जे 9 नं बनरग वआव समस्तिया दिनैसिम दिनै खनबा जागोन नैबे इलेक्शना बहाय खेबसेबो जेनफेराखै बे बारावबो जोङो जेना मानो होननानै बुङोब्ला जोङो भटार एनालिसिस खालामनानैबो मोनदों जोंनि भटार्सआ दासिमबो मेक्सिमाम दङ 70% दासिमबो जोंनि BPF हिसाबै भटार्स दङ जों बेखौ अलरेडि एनालिसिस खालामना मोनबाय बे हिसाबै जोंनि टीम आंजों लोगोसे आंनि मावफारिया बिराद खुसि दा जोङो जास्ट बिसोरखौ रिमाइन्ड खालामदोंल' बे हरनि आगोल मोनसे जोङो बिथांमोनजों सावरायलायनायनि गेजेरजों आरोबाव जे BPF-खौ लाबोनांगौ बे खोथाखौ जिहेतु बिथांमोना गोसोआव दंखायो जों बिथांमोनखौ जास्ट ओरैनो इनफरमेसन बा बिसोरखौ ओरैनो माबा हिसाबै जोङो सावरायनाय हिसाबै बे प्रग्रामखौ लागासिनो दं। BJP-नि MCLA राजुकुमार गोबां BPF-नि हेफाजाबगिरिफोरा जइन जाबाय माबायदि बिथां राजीव कुमार ब्रह्म बा डेम'क्रेटिक कान्ट्रि बहाय बयहाबो राइट्स दङ खालि राजीव ब्रह्मल' नङा गोबां बहाय पलिटिकेल हान्जाया भट गेलेनो सेस्था खालामगोन बयबो नाजागोन बिथाङाबो सासे केन्डिडेट हिसाबै बिग्रा बे हिसाबै बिथाङाबो गावनि सेस्थाखौ खालामबाय थागोन जों मिथिगौ जोंनि जायगायाव गोबां मानसिफ्रा ओरैनो थांलाय फैलाय गासिबो नट अनलि जोंनि बनरगावल' नङा नोंथांमोना मासबारनिफ्राय आरम्भ खालामनानै श्रीरामपुरसिम बे रोखोम जयनिं ओरैजालाय जागासिनो दङ बा जादों आरो माखासे नट डाउट बे बोसोरबासोआव जोंनि दानि सरकारनि जायनाखि बेंनाय बहाय रांखान्थि साइडनिफ्राय गोबां उसुबिदा रायजो राजाफ्रा मागासिनो दङ बेनि खाथिराव हयथ' सोरबाया सासे सानैया एफा एनै मददनि थाखाय थांदों बहाय मेजर बिदि थाङाखै जेसेबां थांदों बिसोरो साबानि जायगायाव 100 जन देखायदों किन्तु जोङो लगेनो थांफिननानै बिथांमोनजों रायलायदों बिसोरो जास्ट ओरैनो पेपाराव थानाय बादिल' किन्तु प्रेक्टिकेलि जोंजोंनो
दंजोबो सम जायोबा बिथांमोना गासिबो फैजोबगोन मानो होनना बुङोब्ला बिथांमोना बुथ लेभेल प्राइमारि लेभेल आरो स्पेसियेलि जोंनि ब्लकनि जेनाखि टिम बिराद स्ट्रं बिथांमोनानो बिसोरखौ मोजाङै कन्ट्रल खालामगासिनो दं बिथांमोना खोथा होदों बे साइडनिफ्राय जोङो थ' सिन्था खालामाखै जोंहा दिनैसिमाव आं दहायनो बुंदों 70%आनो दासिमबो जोंनिनो दङ बे हिसाबै जोंनो 70% गाहामबो मानसिबो नांखाया खिन्थु अब्लाबो जों मेक्सिमाम मार्जिनाव देरहानायखौसो जों दा जुजिगासिनो